हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआव थाइजौ फिथाइ जानो नागिरदों जोङो। साटनि खालामनानै गोदान फार्स्ट जात्रा जानायनोसै आरोना, बेखौनो जानो ओंखारबोदों र'। आं नै थांगासिनो। देन्जार थाइखाद फिथाइयानो इजि। मालिका नैबे नायलाय ओइ, नों थाइजौखौ बेबायदि बोरै थाइहोनो हाखो? आयुरवेदिक होदोब्रा आं बेयाव। मा आयुरवेदिक होखो? दोङो। दोङो, खिथानो हाया। गासिबो नङाबा खामजोबगोन। बिराद थाइहोगोनदां गासिबो नङाबा। जानो फैनांगोन। गाव गाव थाइहोजोबना लाबाना। आसरितसो थाइजौ फिथाइयानो नै लिसु फिथाइ बायदि थाइथारदोब्रा लारि लारि। आरो जा गिसि गासिनो। जायाबो जादां आं लिसु बायदि थाइनाय खाबाय फुंखा। बिमाखौथ' गायसिन। नै ओरैनो हमनानै मोनहायो थाइजौखौ। हाजार होनगोन मास मोनसे गोबाव जागोन देलाय। जाखिब्रा। अरखावना मोनहाबाय। बिसोर माबाया दोनलाय जेनेबा। सन्दै जाखाबाय। ओ थाइनैल'सो दोङो। ना मोसाब्रा, आंबो मोसाहैगोन ना, आं जाबस्रिं दामगोन। गोथाव माथो ओरैनो जाजायो। बिदिनो गोदो गोदो नांखागोन, बिदिसो मोजांखा। मादा जाबाय ने? मादा जाबाय। फानलु थांलिया बे थाइजौआ। मादाल जाबाय माथो नै। मिलाया बे थाइजौआ। माहाय हो ओरैनो दे अरलाय अर बरिया अर हा अरखावाखैनो दि दि। ओमफ्राय माहाय फिसाखौ लाब्रा एसेबां गिदिरखौ लानो। गिदिरखौनो लाखानांगोन दा देरबाय। कालानि मगन मोननांगौमोन ने? गालानि मुगदो सदजायो ने। माबा जादोंमोन लिभारनि ओमफ्राय किडनि प्रब्लेम बैसागोआवसो जाहैबाय बाहागलाय। गुवाहाटियाव मास मोनसे जानाय बे नोङो बैसागो। हामबाय होनजायो। एसेबां होगोन उदैया मा खालामलायनोसै। देनासो नांगौमोन होनबा देनानै। मानसियाथ' जि गोजांदों। लंपेन्टआथ' फुब्लाखा। थान्दा थान्दायाव। देना स्रिदलाय एसां हामा बे गोलैबाय गारि बायजोब्बाय। मानसिया जेबो जायासै दा। साला। इनिया। आसरित। इनिया। समान जानांगौलै, एसेबां बुरजाखौलाय बोरै रानना जानो। बेलाया खालामजायानो बे। माबा। दौरि नाम। दौरि नायनो दौरिनि मोखांखौ। सोनायखाबा खुसोनायखाखा। थ्रोबसो मोजां जा। संख्रि संख्रि। बरिया ना टेस्टि आरो फालु होबा नांबा दोङोसो। माखो? फानलु। फानलु नांलालै दा उग्लुंहैबा आरो डिस्टार्ब जागोन। थांग्रा मानसि होनबा। नाङाखै जाफायो जाम्बा नै संख्रि माइ होब्रा। हाय। नांथाराखै। आं देगारलाबदो। दे। हिनजावनो होना बुस्थुफोरखौ लायबाय थायो। मबाइल लायनो जाबावदो हिनजावनो जाबोनानै होब्ला हा बिमानो खिसियां टाइमलै। सिमादि थाबोदो खम दङ। सिमबो थावद। जाबाय। जाबाय ने? जादो बरियासो जादो। हाथायाव हमना हाला। बेसेबां मोजां आखाइ थांलाय हायाल' मोनथां। जाना थांबाय हाथाय खिथिलायना जानांगौब्रा। आंलाय गाव जाखायो दे जौ। नाङालै जाबाय सिंनि रोसियाव गोबाबसो जासिगोन। बुंबाय थागोन नामा? मिटिं दङ ना मा दङ? ओमफ्राय मा दङ खुसुं दङ। आखाइ सोलाय। हास्लाबासो लेट जाबाय उनावसो नुबायना आङो। सानैजों दांनानै रावबो। मिनि खोमाय। खामजानायसो जाना होग्रा। औ आब जावना हाय जाफाय। खबर लादो बियो आंखौथ'। जाबाय दे आरो इलाय मोनसेयाव दङ ना। आं लोआ हाया आङो। र' सानैखौबो लागोनब्रा। दे लै लै। होखांबाय। दा आंबायानो ग्लब खबरसेयावनो। होमबालाय लाबावबानो जायो। नों सोरबा रायलायनो हा गाबोन जागोन गाबोन दिन जाला। बामला मा होनगोन? न'आव थांसै जाखांना हाय गलायबाय नै गाबोन जानो लाबावबायसो आरो बा हाथाय साथाय खैजोब्बाय बिराद माबाबाय हानासो जाबायना लांगाब लांगाब हाथाय साथाय खैजोब्बाय। दिनैनि थाखाय भिडिअआ एखिनियानोसै जाखांगलायबाय आरो जाबावबा नेक्स्टआव लोगो मोनसिगोन दे गोजोन्थों।